महिलारिनि सायाव एमएलए जिरन बसुमतारिनि गोख्रों फिनजाथाय हाग्रामा महिलारिया प्रमोद बर' दैदेननाय यूपीपीएल सरकारखौ जेबो खामानि मावनो हायाखै बुंनाय बाथ्रानि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों एमएलए जिरन बसुमतारि बिथाङा गोबां मेल मिटिंफोराव बीपीएफनि आफादगिरि एबा बारग' बीटीसी गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया आथिखालाव प्रमोद बर' दैदेननाय यूपीपीएल सरकारखौ जेबो खामानि मावनो हायाखै बुंनानै अजद होदों बेनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों एमएलए जिरन बसुमतारिया बीपीएफ सरकारा थांनाय 12 बोसोराव मा खामानि मावदों आरो आथिखालाव प्रमोद बर' दैदेननाय यूपीपीएल सरकारा मा खामानि मावखो बेनि हिसाबनि मोनसे फारिलाइखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव दिहुननानै होनो थाखाय प्रमोद बर'नि सरकारा साखाफारा जानानै दङ प्रमोद बर'नि खुंथायनि समाव बिटिआर ओनसोलाव गोजोन आरो खौसेथिया फैबाय जायनि थाखाय ओनसोलनि जौगानायनि खामानियाबो मावफुंजागासिनो दङ जायनि थाखाय यूपीपीएल सरकारखौ गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा गनायनानै लादों बेनि थाखायनो दिनैनि समाव यूपीपीएल राजखान्थि हानजाया फैगौ बीटीसी बिसायख'थियाव गाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेनो साखाफारा जादों बेराफारसेथिं फैगौ बीटीसी बिसायख'थियाव यूपीपीएल दोलोआ गाव हारसिं बिसायख'थि गेलेब्लाबो गासै 25 मासिखौनो मोननो हागोना दिनैनो रोखा जानानै दङ होननानै बुंबावो एमएलए जिरन बसुमतारिया आं बेनि बिदिन्थिखौनो नोंथांमोननो होबाय जे 5 बोसोराव जों बेसेबां मावखो आरो थांनाय बाराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बीपीएफ सरकारा बेसेबां खामानि मावदों बेखौ जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमोद बर'आ नैबे दान मोनसे मोननैनि उनावनो मोनसे डाटा दिहुननानै होनाय जागोन जे जोङो बेसेबां मावनो हाखो आरो बिथांमोना बेसेबां मावदोंमोन दा बिथांमोना पिरियडा गोबाव मावलांनायखाय मानसिफ्रा सानो बिसोर रासिन मावदों होननानै नाथाय जोङो 5 बोसोर आरो बिथांमोननि जागायनाय 5 बोसोर बिनि रेफारेन्स लानानै एके रिटेन मोनसे डकुमेन्ट्स जोङो पाब्लिकनो देखायनो नागिरदों बेखौ नोंथांमोना मोनगोन अब्लानो बुंगोन जे रायजो राजाफ्रा थारैनो थांनाय समाव रासिन मावनाय जादोंना एबार रासिन मावनाय जाखो दा लामा सामा बिथिंखौ नायोब्ला जोंथ' नुबाय जोंनि बे एलेकाजोंथ' गैयामोन इभेन आं जे गामियाव थायो जे जायगायाव जोनोम जादों बावहायनो माने जेब्ला आङो बिटिसियावहाय एमसिएलए हिसाबै 2015 मायथाइयाव आङो सायख' जादोंमोन रायजो राजाफोरनि अननाय बिथांमोननि मददजों बे समहालागैनो जोंनि गामियावनो कारेन्टबो गैबावामोन इलेक्ट्रिसिटि गैयामोन लामानि बेबस्था गैयामोन दा जोङो नुबाय जों फैखांनायनि उनाव दा जेरैबो बे बेबस्था जागासिनो दं गतिके जों मोनफ्रोमबो बिथिङै जौगानायनि हाबाफारिखौ लानायजों लोगोसे मावफुंनो हादों होननानै आङो गोरायै एबा गोख्रोङै बुंथिनो हायो नुनो मोनदों जों बीपीएफ दोलोनि गोबां लिडारफ्रानो यूपीपीएल दोलोआव हाबफैबाय नाथाय बिथाङा मोनसे अभियोग लाबोयो जे 31 मासनि उनावनो यूपीपीएलनि गोबां दैदेनगिरिया बीपीएफ दोलोआव हाबगोन होननायखौ लानानै मा बुंदों दिनै नोंथांमोना नायदो जाय बिथांमोनहा बीपीएफ दोलोखौ एंगारनानै जोंनि यूपीपीएल दोलोआव फैदों जों बिथांमोनखौ जोबोद गोसो गोथारै आजावदों मानो होननानै बुङोबा बिथांमोना आथिखालनि परिबेस गासिबो थासारिखौ नायनानै दिनै जोंनि दोलोआव फैदों आरो मोनसे समाव जाय बिथाङा बीपीएफ दोलोखौ दैदेनदोंमोन हाग्रामा महिलारि बिथांनि जे नीति आदर्श बे नीति आदर्शआ जे बिथांमोननि थाखाय गनायथावना नङामोन दिनै जाय बीपीएफनि लिडारफ्रा जोंनाव फैदों बिथांमोनानो बुंदों जों बुंनाय नङा दा बेनिखायनो बिथाङा जे गावनि साननाय बायदि गाव हारसिङैनो गासैबो कन्ट्रल खालामनाय खामानिखौ मावनो लायो बेनिखायनो बिथांमोना साबजानाय मोनाखै दा बिथांखायनो दा खालि दैदेनगिरिफोरल' नङा दिनै रायजो राजा बिथांमोनहाबो जोबोद जोंनि दोलोआव फैदों आरो बिथांमोना बुंनो हागौ जे यूपीपीएल दोलोआबो हयथ' थांदों साफा सानै थांगोन खिन्थु नाथायबा दिनैनि दिनाव जों जुदि थोंजोङै बुंनो थाङोबा बांसिन बीपीएफ दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा जोंनि यूपीपीएल दोलोआव फैदों थारमाने बिथांमोना दिनै साबसिन मोननाया बेनो बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि जाबाय आरो मानसिफ्रा गावनि जे अधिकार राइट बेखौ बुंनो हानाय परिबेसा जोंनि यूपीपीएल दोलोआव दं जोङो बयखौबो जाया जेरैबायदि बुंनांगौ बेफोरबायदि बुंनो हानाय क्षमताखौ जों बिथांमोना होदों बेनिखायनो फैदों दा आथिखालाव मोनसे राजनिति दोलोआव दंखाय बिथांमोना बेखौ जाहिर खालायगोन जे जोंनाबो स्ट्रं होननानै नाथाय थाङै थुङै जुदि सिंनि परिबेसखौ नायोबा दिनै बीपीएफ दोलोनि जि स्थिति बेयो दिनै गैला मानोना रायजो राजाफोरनो नांगौ मोनसे स्थायी सासन बेबस्था मोनसे गोजोननाय सासन बेबस्था आरो बयजोंबो मिला खुसि थानानै बाथ्रा बुंनो हानाय बेबायदि मोनसे सासन बेबस्था आरो पार्टिखौ नांगौहाय दिनै आकृष्ट जानानै जोंनाव फैगासिनो दं बीपीएल दोलोआ फैगौ समावबो फैगौ बीटीसी इलेक्सनावबो बीजेपीजों एलायन्स खालामनानै फैबाय थानाय जे बीटीसीनि बिसायख'थि बेवहाय दिनैनि तारिखाव यूपीपीएल दोलोआ हारसिङैनो बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय जों साखाफारा जादों मानोना जों दिनैनि तारिखाव मोनसे रुलिं मोनसे पार्टि जानायखाय
जोङो मोनसे गोख्रों दोलो हिसाबै जों दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव गसंथानो हाबाय आरो जोंहा बेबायदि हाबा मावनो थाखाय जथेस्थ' जोंनि रायजो राजाफ्रा जोंजों दंसै दा बेनिखायनो मोनफ्रोमबो दोलोआ जेरैबायदि बिसायख'थियाव बाहागो लागोन बे थिग बेबादिनो जोंनि इउपिपिएल दोलोआबो जों हारसिङैनो बाहागो लानानै बे बिसायख'थिखौ जोङो देरहानायजों लोगोसे फिन प्रमद बर' बिथांखौनो लाफानानै जोङो सरकार दाफिनगोन जों बेखौ थिग खालामनानै दं आरो देरहागोना 100% दा हाग्रामा महिलारिया बुङो हारसिं गेलेबा इउपिपिएल दोलोआ मोनसेबो देरहानाय नङा होननानै बिथाङा फैबाय थानाय समखौसो नुसिगोन जे इउपिपिएल दोलोआ बेसेबां मास देरहानो हागोन जोंथ' दिनैनि थारिखआव होनदों जोङो 25 सिटआ अलरेडि जोङो देरहाखानाय दङ आङो जुदि बुंनो नागिरोबा दिनैनि थारिखआव हयथ' थिग जानाय नङा अब्लाबो आं बुंगोन जे बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय समाव बिथांमोना सिंगेल डिजिटल' मोनगोन बिथांमोना सिंगेल डिजिट माने बिथांमोना हयथ' 7-8 बेफोरावनो थागोन आरो माने मोननै संख्या थानाय नङा बिथांमोना बेबायदियाव बिथांमोना देरहागोन देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 970-745-7550 एबा 88764-80218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन